ओमफ्राय दुलुरालाय आदै ए बाबुआ दं सिङावनो बाबा बाबा नै थाम्फै फैदों नै लासै बाबा लासै ओंखार दे जिराय बाबा बेयावनो नुबाय दाना नायदो ना बाइकखौनो सालायनो हाबावो ना हिनजावखौनो मोनबावगोन बेलाय हिनजाव गोसथोनायखौ गारगोन होननायखाय बाइक बायना होलायथारबाय आङो दानिया नायदो लेंग्रासो जानानै थाबाय आंखौसो दाहार ब्रुं ब्रुं खालामजोबथारबाय दाना नायदो ना बाइकखौनो सालायनो हाबावो ना हिनजावखौनो मोनबावगोन बेलाय सोर हिनजावा फैबावनोलै बेनावलाय लेंग्रा मानसिनावलाय दे नोंसोर रायज्लायथ'लायदो आं दखानाव थांसै बिमा थाथ'दो एसे मोजां नायबानो जाबाय दे जागोन दे बिफा बाबु आं मुलि लाना फैनो दे नों बेयावनो जिरायथ' ओमफ्राय माबायदि मोनखो है लाजिबायलां नै माथो आदैसो बहा थांनो ओंखारदों माथो खदालसोलाय हा माथो खौरांमोन माथो माबा माबि खोनादां बेफोर जानानै थांखांनाय बाथ्राफोरखौ जाथायफोरखौ सावरायबाय थानांलालै बोरैथो जाखो खोन्थादो दखानसिम थांसै आङो दे होनबालाय थांदो दे एसे रायलायनोसै आं दे माबोरैथो एक्सिडेन्ट जाया है जाबाय आइ आफाखौसो खस्थ' होनाय जाबाय आंहा नै माथो अबस्थाया गाज्रियानो नायनि नोंसो सौनाय ना नोंसो सौजानायब्रा ओइ सियारा लाबोलाय सोर फैदों ए माथो खदालसोलाय नै बेखौनो नायनो फैदां माथो नोंना फिसालाना गेब्लेजोब्बायनो माखौ होनदों बाइकखौ होनदां बाइकखौ मादै माथो नोंस्रा बिराद गाज्रि अबस्था जाथारबायनो दाहारबो जाबायनो माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबायनो आइदै मालै मादै नङा नोंनि सना रुफाखौसो होनदों आं नोंनि सना रुफाखौसो होनदों गोरोन्थि खोनाबाय नों मादै लाबो नै साला मा बुंदों नोंलाय हा लाबो बियो नै साला नै खारबावदोंसो नोङो र' फैबावल' नोङो जोंनाव नोंखौ फैबावल' नोङो एसेबाव खुलुमबाय मा मुं फंबायनिया आंनि मुङा बंला फंबाया अबे गामिनिफ्राय गामियालाय दङ मानो नांगौ दा फंबाया जोंनि गेजेराव मा दिन्थिनो फैदों आं दा मोनसे मिउजिक खोन्थानो फैदों हाब दिनै जोंनि गेजेराव सासेल' मिउजिक दिन्थिनो फैदों दे फंबाय दे आयौ नुबाय आंनि आसिबिया गैला आं दानो बेखौ जाखांहोफिनगोन आयौ नों हायो हानायाथ' हाया खामानि गैया थांदो खामानि गैया नों दुगाद्रायलै मानसिया मालाय ओइ थांदो नेक्स्ट मा बुस्थार अबाव फैदों नोंलाय हाब माथो नोंसो दाखोर ओमफ्राय अबाव थांनो ओंखारामोन नोंलाय ओइ आं मिस्ट्रि मालिकखौ नागिरनो थांनो ओंखारदोंमोनलै होद बेफोरखौ मावनानै जायो नामा दानि जुगाव नोंजों बहा हाबावनोब्रा मालाय मालदार जाबाय गारि बायबाय दंब्ला एसे होलांदोलै जौ लोंनो है फैसाखौ बिबाय थायो नामा लकेलखौ लोंबाय थायो नामा ओइ बुंला बे माला हरलाय र' हरगौ न' बेखौ लाना थां हाब दिनैसो नोंनि अननायाव मोनलोंसिगोनलां दामि दामिनो दे होमबालाय थाथ'लायदो आंहा टाइम गैया साबायखर थाबायलै नोंथां थांदो दे थांदो ओइ थाथ'लायदो बहा थांखो बे मानसियालाय सुमा दे रे सुमा
दिल तो पागल है दिल दीवाना kata laka cuma dede cuma intihar lazi ni biya bosong dunai dong nengok lengai lama sa unduna lazi biya bai sonang jeng unduna ba nei bisnya mezangtar Noma dong ya mich nereng la biya lazi nereng ya lama sama unduna nengsa सानफ्रोमबो दावराव दावसि साला लाजिनोबो रोंला नोङो सोरबायनानै लोङा बेखौ सोरबायनानै लोंहोआ आं जेरैखि बायना लोङा नोंहा मा अरजादों नों बांद्राय जाथारबाय साला नोंखौ आइदै साला सानफ्रोमबो दावराव दावसि नोङा फिसायजों माबायदि रायलायनांगौ मोनथिया नोङो नोंखौबो हले दिनै आं ओइ सिखार Kini bro, skar. Happy Sunni. Hogan dah. Nei. Hogan dah. As dia leng lebai. Tahu rosa lebai. Aida. Hogan. Mak segera bayi bulai bet hari nusulai. Hap. Aronai man. Nung jeng tuang nung serai legen. Mana nung nung. Oi jaro. Serbia. Biang ni hinjau saya. Neng mana? Ni mahal dia Aronai men. Ni mahal dia. Ni mahal dia. Ni mahal dia. Ni mahal dia. Hap. Nunggu mana kamu? Jebu saya aku ya. Jauh lengai bisbang nongkrong silingkar jalan bay. Liver, kidney dia bisa bay. Gubang malas pertilang bay. Eko micak ini nge. Hari neng dah jauh lengai kau ni biskuit buka sindongmen. Biko thal gaya nge. Ang choki dir siapa pulang bay? Choki dir kerja. Ang nekau di lana nih. Kesan sosar sana siapa pulang bay? Nasi ang nekau di na pulang bay. Ang choki dir kerja siapa pulang bay? Aku ni mahal men. Aku ni mahal. Kau di mahal deh. Dah, saya nanga. Hari nengko bebaji, kalam nai nui ba. Rantak pun dah kalangan nengko bici. Zaga dia ada zaga. Ang ada siapa mabla mabla. Jauh lagi. Ang di bisikau, pudro kalam lah. Deh. Terus nano tangsi. Ang di sana lagi tu. आच्छा सरगायारि नोंथां जोंनि बै केसआ बेसेबांसिम आवगायनानै दं सार केसआथ' लिडखौ मोनबायमोन सारा गोसोआव दंना गैया बै जों दे डिउटियाव थांबा गथ' सासे गोलैनानै दंमोन जों दि लानानै थांनानै बिमानो हैदोंमोन अ गोसोआव दं बे गथ'नि फंबायानो फार्स्ट जाय दाखोरजों खारेन होजादोंमोन बोरो मानसियालाय हवालदार बोरो मानसियालाय सफैबाय सार ओरै फै Tuh, singo habde. जिरायदो जिराय दे बाबु खोन्थाना होलाय सारनो खोन्थादो सानसेखालि आं दाखोर मुंनि सेंग्रानिफ्राय 500 रां हावलाद लाथुदोंमोन नाथाय आं समबादियै रांखौ हरफिननो हायाखैमोन सानसेखालि आया आंखौ दखानाव दावदै लायनो थिनहरनायाव लामायाव लोगो मोननानै रांखौ बिदोंमोन नाथाय आं समबादियै रांखौ हरफिननो हायिनि आंखौ बुनानै हरदोंमोन नाथाय बे समावथ' बेबायदि पावार गैयामोन बिहा आरो सानसेखालि जेब्ला आं दखाननिफ्राय फैबाय थायो अब्ला आंखौ लोगो हमनानै रांखौ बिफिनदोंमोन दे गाब्रायनाङा बुं मोजां बुं आं होआ होननायाव बियो हरखाब आखाइजोंसो माबा कारेन्ट बायदि हरखाबनो हगारना होयो अब्ला आं हुस मोनाखैमोन आरो आदाखौबो बिदिनो आघात खालामना हरो अ आइ सी आरो दा खोनानो मोन्दों मानसिया गामि गामि इलिगेलि खिरखिरि खेला जुवा होगासिनो आरो दा मानसिया बेजोंनो माहाजोनबो जालांबाय आरो गावनि पावारखौ बाहायलाबायनानै मानसिफोरखौ सिगि खालामगासिनो गासिबो बाथ्राखौथ' आं बुजिजोबखाबाय नों जेबो सिन्था खालामनांगौ गैला बे केसखौ जों आखायाव लाखाबाय दा नों थांनो हासिगौ जागोन सार
सरगियारि नोंथां केसआथ' देरनायनिफ्राय देरबाय बेनिखायनो बे केसखौ सामलायनो थाखाय आं नोंनो फुल पावार होनाय जाबाय नों जेरैखि जाया बे मानसिखौ कन्ट्रल खालामनांगौ आरो आंनि लकअपसिम लाना फैनांगौ बियो नोंनि बिबान इट्स एन अर्डार अके सार जागोन सार आं जेरैखि जाया बे केसखौ सल्भ खालामनो नाजागोन अके सार चालू धर चाचा धर मोठा धरले मोठा पाय खाली काला आरो मुंडा তাড়াতাড়ি চালু কইরা দেন লাগাও লাগাও আমি এখানে আর ধরলাম আরো আছে এখানে আমরা আছে এইখানেই লাগবো আরো আছে পাবলিক নাই এই লাগাও আগে দেন তাড়াতাড়ি আমরা ভাবছি এখানে লাগবো আল্লাহ গেল माखौथो लांबावनोब्रा आंनि हिन्जावा गोथाव गोथावल' नागिरोब्रा दाम गोसाबो जाथारबाय माथो जोंना डिउटिया जोब्बायमोनलै सार न'आव थांनांगौमोन र'ब्रा बाजार खालामलांनोसै जागोन ओइ बेयाव मानि भिर जादों नायलाय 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 ओइ एखाने लागबो याल्ला पुलिस आइलो देहि दुरपाला नागबो खाथि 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 जाला जाला ओइ नोंसोर बेयाव मा खालामबाय थादों मिथिगौ ना मिथिया बे इलिगेल होननानै हाथाय बाजाराव जुवा होग्रा नोंबा हले जेल ओंखाम जानांसिगोनलै है दा नोंखौ सिनायखायो दा नोंनाव उन्नति नंखाया माला फैदोंलै बेयावलाय गाव गाव खामानि थां ए पुलिसनि उलावथासो बुंहरदों नोङो ओइ बन्द खालाम गोख्रै बन्द खालाम मा खालामनो हानोसै नोंलाय आंखौलाय ओइ आइथिं आखाइ दं मोजां खामानि मावनानै दानो हाया नोङो बे जुवानि थाखायनो बेसेबां न'खरा सिलिंखार जानो हमबाय गोख्रै बन्द खालाम नङाब्ला नै थानायाव लाना थांगोन ओइ नों फानि खालामनानै जायाखै साला फिफा माहाजोनखौ साख्रि बायनानै होनायखाय दुगाथारना नों बेथा नों होनो हागोन जोंनो साख्रि नों होनो हागोन मोजां खामानि जोंनो मालाय खामानिखौ मेगन साबाय थायो बाला है बेटा गावनो गावलै गाव नुबाय ओइ हमलै हम ओइ सार माथो बोनो हायालै सार माबायदि मानसिलै बिलाय ओइ नुदों ओइ सार जानाय नंला मानसिया हले डेन्जारसो ओइ आइदै नों बायदि पुलिस आंखौ मा खालामनो हानो आर्मि बेयावबो जेबो खालामनो हाया फैदो न'आ बेनो बेनो फैदो लाइसुमै जों सफैबायमोन सफैबाय फै जिरायफै ओमफ्राय सोर जाखो डिरेक्टरालाय मेडाम नै बेनो मिउजिक एलबाम होनदोंमोन ना फिल्म होनदोंमोनलाय एक्चुअली आंना मेडाम फिसा सर्ट मुभिसो आरो आच्छा ओमफ्राय मेडामा बेसे लायो होन्दोंमोनलाय फिल्मबा 60,000 ओमफ्राय मिउजिक भिडिअबा 30,000 कस्ट्युमनि एक्सट्रा ओमफ्राय मेकआपनि एक्सट्रा ओमफ्राय बाखि माब्रै खबर सबर आंनाथ' खबरा मोजांसै दे बिदिब्ला नोंसोर जिरायथ' दे आं साहा फुदुंहैनि मोनसे एलबामाव 30,000 नो आरो मोनसे सिनेमायाव बेसेबां 60,000 बिदों जोंनि बाजेटआ सर्ट मुभिया 10,000ल' बिहिं जागोन बे र'दांसथ' थुदो गायथाथ' लाजिबायला 60,000 गाहाम सोर होनो हानांगौलै न' बारि बागान केकनि मेगन फानजोबनांगोन माथो गोख्रैथ' लासैलै आंना आथिया बांद्राय गोलाव नङा ना नोंसोर बायदि नाङालै आंनो दामि एक्ट्रिस बहा थांखो बिसोरलाय बानायनो हायाबा मानो फैयोथाय जय बर' एक्ट्रिसनि जय खुलुमबाय सारमोन फंबायनि मुङा मा आंनि मुङा बयलार बहानि आं माबा गामिनिफ्राय फैदों माबा गामि
बुजियासै फंबाय मा गामि होनदों गामिनि मुङानो माबा गामि ए गामिनि मुङानो माबा गामि माबा गामि खोनाफेराखैना दा फंबाया जोंनि गेजेराव मा दिन्थिनो लुबैदों आं बेयाव मेथाइ खननो फैदों आं मेथाइ खनबाथाय हाजोनि दाउसिन दाउलायाबो दालायाव बायो आं सल' खनबा आरो मानसिफ्रा बिराद मोजां मोनो नंगौ नामा दे होमबालाय जोंथ' नायनो लुबैनाया हाथारला ने दे स्टार्ट खालामनो हासिगोन नों फंबाय तुझे देख देख सोना तुझे देख देख सोना तुझे देख देख सोना तुझे देख करे जाना मैंने जिंदगानी तेरे संग बिताने उसमें ओ बेसी बावबायलै बावबाय ना दे खनफिन तुझे देख देख सोना देख देख सोना तुझे देख देख जाना मैंने जिंदगानी तेरे संग बिताने तुझमें है बस मेरे जानी जिया तारकन जिया तारकन जहाँ है जोबोद मोजां बरिया दे थेंक इउ मा जाखो बेलाय मा जाखो आं मा नुखो बहा मेकआप फुननानै फैखो बिउटि कन्टेस्ट मोनदों नामा फेशन शो मोनदों नामा केसआ एथ' सिरियास नोंसोर जेबो गुरुत्व लायाखै लाजिया सैमा बुन्दाफोर सरगियारि बे केसखौ सामलायनो थाखाय आंथ' फुल दायथ' होखाबायमोन ना इसेलाय दङ डिपार्टमेन्ट दं माथो जेबो खालामनो हायाखैलाय लाजियासै नोंसोरो Sorry, sir. मा सरि Sorry, sir. वाट सरि नायलाय मोखांफ्रा मोख्रा बुन्दाफोर बायदि नुजोब्बाय नोंसोरखौ साफा सासपेन्ड खालामगोन आं गेट आउट Sorry, sir. ओइ हेल' ओइ हेलौ ओमफ्राय बस फिल्मा जागोन ना जाला जाखो ए शुटिंआ जाला ए बिदिसो एक्ट्रिसाबो फैला आंनाव फैसा गैला दे होमबालाय माथो खालामबावनो दे होमबा दोनथ'लायदो गालालां बबे बर' शर्ट फिल्म ना एलबाम थेलबाम फैसाबो मोनखाया दंफांसो खावनानै जाहैनोसैलां दिग्लियाव मा खामाल जाखो बेलाय आंनालाय जोंखौ फोसाबनो नागिरनाया बे सिलिंखाया सालाबा गालौवाजोंसो खालामबाय बे दाख्लै बारहुंखाजों दाख्लै न' फोसाबनो होनना लाबोबाय आं मिस्ट्रिखौ बे सालाबागाल मिस्ट्रिया लांथारबाय बियो सिलिंखा नों मानो बिदि खालामलांखो आंनि संसारखौ गोदाव सोराव आदै सिरि थादो जि जाबायसै आदै सिरि थादो हामालै आदै हामा सिरि थादो हामा गैयालै बेहाय हिनजावखौ मोननांगौ जाबाय थांबाय आदै सिरि थादो दुखु जानाङा दे दुखु जानाङा जाबाय टेनसन लानांला सिरि थादो ओइ हाइब्रिड बहा थांनो ए बुन्था आं आदाखौसो नागिरदों आदाया नासो हमनो थांदों मोनसे प्रब्लेम जादों र' माबा प्रब्लेम जादों नामा औ ओइ दाखोरा दाउस्रि मोनाव आलासि जाफैनाय लैथोमा मुंनि सिख्लाखौ किडनेप खालामदोंनो अ नोंगौ नामा औ बेखौलाय नोंदाया मा खालामनो हानांगौ ओइ बेफोरखौ नों जेबो मिथिया आंसो हागोन बेखौ मा नोंलाय बेखौ मा खालामनो हानांगौ आं दाखोरनि मोनसे सिक्रेट मिथिबायथ' हाब मा सिक्रेट मिथिगौ नोंलाय बिनि पावारखौ आं मिथिबायथ' बिनि पावारा मोनसे दावदैयावसो दाख्लै बंला आरो दाखोरनि रायलायनायखौ आं नुदोंमोन नों फोथाया नामा नंखाय नोंदोंबाथ' हाब नंगौ नामा थु Surrender खालामदो होनदों नङाबा नै गावनो सिसोर ओइ पुलिस मा होनदों गावनो मालायनि खामानियाव मा इन्टारफेयार होबाय थायोलै बिसोरो साला आं होनखादोंमोन नोंखौ आरो बिमायाबो जेबो खालामनो हाया होननानै
Lengkot soरखौ लिंहरो गोदाव सोराव हेलौ ओइ बेकआप पार्टिया हरदोब्रा रावबो गैया आंजों नै सासेल' गुलियाबो खामानि होआ साख्रि नङाब्लाथ' फैलानो मोना ओइ दोनदो ओइ सारेन्डार खालामदो होनदों नै नङाबा आं गावनोसै सिगां ओइ खियाव बाख्रा फै मा होनदोंलै नों मा होनदों थैमा फिसा खि जाग्रा बोरै जाबावनोलै भाई जों सानैल'सो जाबाय माथो सानैब्रा हारसिंसो आंना खरस जाबायलै आं थांसैलै ओइ सुवाद ओरै फै एट जालालै हारसिंनो ओइ र सोर जालायखोब्रा बिसोर सानैयालाय ओइ पुलिस र ओइ पुलिस र ओइ पुलिस र मा जाखो ए माथो बुंथाजों हायब्रिदसोलाय ओइ गभर्नमेन्टनि खि जाग्रा ओइ सार र माथो जालायखो नै सार बिनि पावारा दावदैयावसो दङ आइ सि ए बिदिसो एबार गनाय नंलालै नोङो दाखर गुन्दा आं मिथिबाय नोंनि सिक्रेटखौ मा दाखर गुन्दा गोमोहाबबाय नामा ए साला नोंसो दोनैबा हले बे थानांगौ होथारगोनलां बिखायाव गोहो दं बावाय हा आंनि गुस्लायलाय आं मा मिथिगौ नों हले बांद्रायबाय दे दाखोर नों दिनै हले गला समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो दङ आरो नों बेयाव बांसिनसो गाज्रिसिन खालामनो फैदों गाज्रि फोरोंनो बे बुहुमाव गासिबो गाव गावबाव थांना थानायखौ नायो बे समाजा मोजां मोनब्ला सोरबाया गोरिब सोरबाया मानो माहाजोन बयबो समान जाजोबनांगौमोन ना गाज्रि नोजोरजों नायोबा गाज्रि नुखागोन नोंनि बे मेगनाव थानाय गाज्रि नोजोरनि हाद्रिखौ सुनानै ला अब्लानो मिथिगोन सैथोआ मा आरो नंखाया मा ओइ आर'नाइ मेन गाव गावबागाव खामानिखौ सिरि सिरि मावबाय था नोंबो थांनानै था आरो आंखौबो थांनानै थानो हो मा जेराव दिस्टार्ब होबाय थायोलै आंनि खामानियाव आं थासान्दियाव नोंनि बे गाज्रि आखुखौ मालाबाबो सोलिहोआ नांगौबा आं थैनानै थांगोन थेवबो नोंखौ फोसाबलांथारगोन हे बे टाइटु दुगाना नोङो हे अस्त्र गिबि अस्त्र माबायदि समाजखौ फोसाबनो नाजादों नोंलाय जाय समाजा थांनानै थानाय मानसिखौनो अनसायनो रोङाखै आरो बेबायदि समाजखौ फोसाबनो नाजादों नोङो बोरै लांगोन नोङो बोरै लांगोन लुरग' मिथिबाय ओइ दाखोर नोंनि बे लाउड स्पिकार साइज खुगाखौ एसे साननानै दाम जोलैनि हांगारा ओरैनो उजिया नोंसोर बायदियानो जाय गावनिखौल' सानग्रा जाय गावनिखौल' अं दाखोर खोनासं खोमाखौ मोजाङै फुवारनानै बे समाजाव बयहाबो मोजाङै थांनानै थानायनि मोन्थाय दङ मिथिबाय नोंनो आं दिनै लास्ट टाइम खाबु होबाय जुदि नोङो गनायाब्ला नोंखौ आं दिनै नागारा ओइ आर'नाइ मेन मा नों आंजों बे बालाबारियाव आंजों गेलेनो फैदों नामा बेलेग खामानि गैया नामा नोंहा हो आं ड्राग्स फानदों जुवा होदों स्मागलिं खालामदों नोंहा मा खहा जादों हो गेलेग्राया गेलेखायो जाग्राया जाखायो सोबग्राया सोबखायोब्ला आरो आंखौ बिसोरो प्रब्लेम होआखैबा नोंहा मा प्रब्लेम जादों हो मा प्रब्लेम जादों नोंहा ओइ दाखोर ओंखाम खालायखौ गारना होबालाय सैमायाबो जाखायो नाथाय नोंथ' बिसियाव फानगासिनो नोंनि बे निसानि थाखायनो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा फाग्ला फाग्लि जालांबाय ड्राग एडिक्ट जाबाय मेन्टेल जाबाय क्रेक जाबाय जुवार जाबाय मदारु जाबाय गोबां न'खरा सिलिंखार जालांजोब्बाय आरो गोबां सिख्लाफ्रा रांनि फाग्लि जानानै गोरोन्थि लामा हमलांबाय दा बेफोरनि दायनिगिरिया नों मा बिसोरखौ फोजोबस्रांजोबनानै नोंहा बे बुहुमाव हारसिंनानै सानदों नामा ए मा कलेजनि प्रफेसर बायदि लेक्सार होबाय थादों नोंलाय आंखौलाय हो नंखौलाय बेटा दिनैहाय नै अस्त्र बडे अस्त्र नों जाम्बा थागोन नों आर'नाइ मेन मिथिबाय नंमारगौ गुबुनखौ बोलोजों गादबनानै जाग्रा मानसिया मालाबाबो गनाया नों गावखौनो गाव फाग्ला मोनदोंना एबार नाय आंनि फाग्लाखौ नों वाय सानदों जादु येय ओइ गिखौ आर'नाइ मेन मा गिना खारबाय नामा नोंखौ गोजौनिफ्राय नायनो लुबैदोंमोन आं बेसे थेफाफा नुयो होननानै थेफाफा नायनो आंनि अस्त्रफोरखौ थाम अस्त्र बिहारि अस्त्र बहा थांखोब्रा बिसोरलाय सान्दुं गोसाफ्रावसोलै है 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 आइ दै नों गुदोन बा अस्त्र लाइमोन अस्त्र
हायालै नों आंजों दाखोर दाखोर बायदिसो नोङो सिबबानो बिरलांनाय नों हले बारा दुखु जाबायलै आर'नाइ मेन तो फैया सिने नोंनि अहंकारानो दिनै नोंखौ फेजेनगोन दाखोर 10 9 सार माथो एथ' गोबाव लाखो बिसोर माथो दाबो सफैदिया बिनि पावारा बे दावदैयाव बेखौनो गावफ्रुदो सार बेखौ गाव खुरलायनांगौलै बेखौ गाफ्रुबानो जानायालाय बास नोंनि बोलोखौ आं सोबखांजोब्बाय थेंक इउ लाब गैया नाजाबाबो जाखाला गैखाला है जाला होनदों नोंना बुरबक खोथाखौ मानलाया नों जेनखाबाय जानाय नंला खारथा सार सिन्था खालामनांला आर'नाइ मेन फैखाबाय आर'नाइ मेन मानसिखौ लानानै फैदो औ जागोन दे सरकारि नोंथां आं लानानै थांगासिनो दं थानासिम बुन्था मा आइ एम सरि आं नोंखौ गाज्रि मानसि सानफ्लांदोंमोन थांसै साला बेथा दासो मोनदों नों गाज्रिनि फिथाइखौ औ दाना जेलाव